Hi, I'm Muntu Basuntari. Dini class 10 maths exercise 2.3 question number 2 ko solve खालामगोन. So question number 2 दङ. नैथि बिदा गोबां राशिखौ सेथि बिदा गोबां राशिजों राननानै सेथि बिदा गोबां राशिया नैथि बिदा गोबां राशिनि मोनसे सानजाबगिरि नंगौना नङा नायगोन. So जोङो बेवहाय बे जाबाय नैथि बिदा गोबां राशि आरो बे जाबाय सेथि बिदा गोबां राशि. So नैथि बिदा गोबां राशिखौ सेथि बिदा गोबां राशिजों राननानै जों नायनांगौ आरो बेनिफ्राय जों बुंनांगौ जे बियो मोनसे मा होनो बियो सेथि बिदा गोबां राशि नैथि बिदा गोबां राशिनि मोनसे सानजाबगासिनो नंगौना नङा. So जोङो बे बिदा गोबां राशिखौ जोङो बेजों रानगोन. बेखौ जुदि बेजों राननायनि उनाव जोंना जुदि राननायनि उनाव जुदि लाथिख' ओंखारहैया रानखोन्दाया थामहिनबा जोंना जुदि रानखोन्दा ओंखारहैया अब्ला जों बेखौ बुंनो हागोन जे बियो बेनि सानजागासै नंगौ. So जोङो दा राननोसै राननायनि उनाव जों मा ओंखारो बेखौ नायनोसै. जुदि लाथिख' ओंखारबा बियो सानजागासै जागोन बेनि. So जोङो दा नायनोसै t square minus 3 ओमफ्राय t to the power 4 plus 3 t cube minus twice t square minus 9t minus 12 बे जाबाय रानजाग्रा. So दाना मा नाय बेवहाय t square दङ. So बेनि गिबि बिदाबजों आरो बेनि गिबि बिदाबजों जों नायनांगौ. थामहिनबा रानजाग्रानि गिबि बिदाब आरो रानग्रानि गिबि बिदाबखौ जों नायनांगौ. ओमफ्राय जोङो बे गिबि बिदाबजों बेवहाय जोङो मा सानजाबोब्ला जोङो twice t to the power 4 जों मोननो हागोन बेखौ नायनांगौ. So जोङो बेवहाय twice t square जुदि सानजाबना होयोब्ला जों बेवहाय मा मोननो हायो twice t to the power 4 मोननो हायो. जोङो बोरै मोनगोन खिन्थायो नाय twice t square ओमफ्राय into बेवहाय t square थामहिनबा जों मा जागोन 2 जों 2 बेयाव थायो 2 into 1 2 by t square into t square जायो t 2 plus 2 जायो थामहिनबा t आ t मोनसे कमन फैनोसै ओमफ्राय बिनि पावारा प्लास जागोन थामहिनबा जोङो twice t to the power 4 जों बिदि लिरनो हायो. So बेखायनो जोङो बेवहाय बिदि मोननो हादों. So ओमफ्राय जोङो आरो दाना बेवहाय माइनास आरो बेवहाय जोङो प्लास. So माइनास a प्लास a बेवहाय फैगोन जोंनिया जोंनिया t 3 into twice t square माने 3 3 2 6 जागोन आरो t square. So जों बेखौ t square नि लामा फैगोन 6 t square आव जों फज'गोन मानोना जोङो बेवहाय t नि पावारा क्यूब दङ. So क्यूब थानायखाय जों बेयाव फज'नो हाया. बेखौ जोङो स्क्वायर गोनां मिलायनासो फज'नांगौ जायो. So बेवहाय माइनास a प्लास a बेवहाय जोङो माइनास जागोन. So माइनास 60t to the power 2 थामहिनबा t square जाबाय. So दानाब्ला बेवहाय जोंहा प्लास दङ. So बेवहाय माइनास लिरनांगौ जोङो. ओमफ्राय बेबो माइनास दङ बेवहाय जोङो एबार प्लास लिरनांगौ. So जुदि बेवहाय twice t to the power 4 निफ्राय जुदि माइनास twice t to the power 4 जुदि थाङोब्ला बेयो 0 जाबाय केन्सेल. ओमफ्राय बेयाव बेहाय जेबो गैला. So बे ओरैनो फैनोसै प्लास. So प्लासखौ जोङो प्लासखौ लिराबाबो जायो. So 3 t to the power क्यूब जाबाय. ओमफ्राय बेहाय प्लास दङ बेवहाय प्लासखौ लिरनांगोन. So प्लास बेवहाय 6 निफ्राय जुदि 2 माइनास थाङोब्ला 4 t square minus 9t minus 12 ओमफ्राय बेवहाय जों मा मोननांगौ t to the plus t to the power क्यूब मोननांगौ. So बेवहाय जुदि plus t to the power क्यूब मोननांगौब्ला जोङो बेवहाय t जों बेवहाय मा खालामनांगोन प्लास होनांगोन. ओमफ्राय t जों बेवहाय 3t सानजाब्लानो जों मोनगोन. So नाय t square into 3t बेवहाय मा मोनगोन जोङो plus 3 t to the power क्यूब मोनगोन जोङो. So प्लासखौ लिराबाबो जायो. So 3 t to the power क्यूब मोनबाय. ओमफ्राय माइनास a प्लास a माइनास 3 into 3t जोङो बेवहाय नाय बे t से दङ t स्क्वायर जोङो मानो बिदाब मोनाखै जोङो. So बेखायनो जों बेवहाय लिरनाय जानाय नङा. So माइनास a प्लास a माइनास बेहाय लिरनांगोन आरो 3 into 3 9t जों बेहाय लिरगोन. So बेवहाय दानाबा बे केन्सेल थांबाय. So बेवहाय जों माइनास जागौमोन नालाय. So माइनास a प्लास a केन्सेल थांसिगोन बेयो एखे दोङो 3 t to the power क्यूब दोङो. So केन्सेल थांबाय बेयो. So बेवहाय दङ 4t स्क्वायर फैबाय. So बेवहाय दङ माइनास दङ बेवहाय जों प्लास लिरगोन. So माइनास बेयावबो प्लास a माइनास a केन्सेल थांबाय. So 90 90 एके
so बेयाव फैगोन minus 12 दानाबा बेवहाय t square minus 3 so t square दङ बेयाव 4 t square दङ so बेवहाय जों मा 4 t square मोननांगौब्ला t square जों बेयाव मा साननांगोन जोङो plus 4 into t square 4t square by minus a plus a minus 3 into 4 12 so बेहाय plus दङ minus दङ बेहाय जोङो plus दङ so जों बेहाय minus लिरनांगोन बेहाय जोङो minus दङ बेहाय जों plus लिरगोन so 4t square निफ्राय जुदि minus 4t square थाङोब्ला 0 आरो 12 निफ्राय मा जागोन minus 12 थाङोब्ला बेबो 0 थामहिनबा बेवहाय जोङो 0 0 मोनबाय थामहिनबा बेवहाय रानखोन्दाया जोंना 0 जाबाय so जुदि रानखोन्दाया जुदि 0 जायोब्ला बे रानग्राया रानजाग्रानिजों मा जायो सानजागासि जायो थामहिनबा गिबि बिदाबा नैथि बिदाबा बेवहाय मा जागोन सानजागिरि नंगौ जागोन थामहिनबा बे नाम्बार 2 आ मा जागोन जोंनिया नंगौ नाम्बार 1 आ नंगौ मा नंगौ सानजागिरि नंगौ थामहिनबा सेथि बिदा गोबां राशिया नैथि बिदा गोबां राशिनि मोनसे सानजागिरि नंगौ जाबाय so बे नंगौ जाबाय दानाबा जोङो नाम्बार 2 खौ नायगोन so नाम्बार 2 so नाम्बार 2 आव दङ नाम्बार 2 आव दङ x square plus 3x plus 1 ओमफ्राय रायज्लायग्राया 3x to the power 4 plus 5x cube minus 7x square plus twice x plus 2 बिदि जाबाय दानाबा जोङो x square जों बेयाव मा सानजाब्ला जोङो 3x to the power 4 मोनगोन जोङो बेवहाय 3 होखानांगोन आरो x square होनांगोन so अब्ला जों मोननो हागोन बेवहाय 3x to the power 4 जोङो 3x to the power 4 मोननो हागोन ओमफ्राय बे प्लस दङ बेबो प्लस a प्लस ओमफ्राय 3x into 3x square माने 3 9 आरो x into x square x cube थामहिनबा 9x cube जागोन so बेवहाय जों फैगोन जोंनिया प्लस 9x cube ओमफ्राय प्लस a याव प्लस जागोन 1 into 3x square प्लस मा जागोन 3x square जाबाय ओमफ्राय बेवहाय प्लस दङ so बेवहाय जोङो माइनास लिरनांगौ so बेवहायबो प्लस दङ माइनास लिरबाय so बे प्लस दङ बेजों माइनास लिरबाय दानाबा 3x to the power 4 बे केन्सेल जाबाय प्लस माइनास केन्सेल थांबाय so बेवहाय माइनास दङ so माइनासआ मरो 9 दङ so 9 निफ्राय जुदि 5 माइनास खालामनायब्ला जों मा मोनगोन 4 ओमफ्राय जोंनिया गिदिरसिनाव जोङो माइनास दङ so 9 जोंना माइनास दङ so जोङो बेवहाय माइनास होनांगोन ओमफ्राय x cube so x cube ओमफ्राय बेवहाय जोङो माइनास दङ बेयाव माइनास so सिना माइनास फैगोन नाथाय जोङो बेयो बिदाबा जों दाजाबगोन so दाजाबब्ला 7 plus 3 10 जागोन 10x square so we have plus twice x plus 2 बिदि फैबाय so दानाबा जोङो x square जों बेवहाय मा सानजाब्ला जोङो माइनास 4x cube मोनगोन जुदि जोङो बेवहाय माइनास 4x सानजाब्ला बेवहाय जों मोननो हागोन माइनास 4x cube ओमफ्राय बेवहाय जोङो प्लास दङ बेवहाय माइनास प्लास a माइनास 3 into 4 ओमफ्राय 3 4 दिनै 12 ओमफ्राय x into x square ओमफ्राय 1 into 4x बेवहाय जागोन जोंनिया plus 4x ओमफ्राय so बेवहाय जोंना प्लास दङ so बेवहाय माइनास दङ so प्लास लिरबाय जों बेवहाय प्लास ओमफ्राय बेवहाय जोंना दङ माइनास बेवहाय जोङो प्लास so बेवहाय जोङो प्लास दङ so बेवहाय जोङो माइनास लिरगोन so दाना मा माइनास 4x cube जोंना प्लास माइनास थांबाय so बेयो प्लास दङ बे माइनास so 4x cube एके so बेयो
cancel थांबाय so बेवहाय जागोन जोंना 10 बेवहाय 12 so 12 निफ्राय जुदि -10 थाङोब्ला twice x square ओमफ्राय बे जुदि माइनास जाबाय twice x निफ्राय जुदि 4x निफ्राय twice x थाङोब्ला minus twice x थागोन कारण बे देरसिनाव जोंना माइनास दङ so minus twice x ओमफ्राय लास्टआव प्लास 2 ओमफ्राय so दाना x स्क्वायर जों बेवहाय मा सोयोब्लासो twice x square मोनगोन so x square so बेवहाय जों लिरनांगोन प्लास लिरनांगोन so बेवहाय x square into 2 x square into 2 twice x square plus a plus 3x into 2 मतलब 6x जाबाय so बेवहाय मोनसे गोरोन्थि जाबाय ना so बेवहाय जोंना आंनि एसे गोरोन्थि जाबाय so बेहाय जानांगौ माइनास जानांगौ बेवहाय so माइनास दा फैगोन बेवहाय माइनास फैब्ला बेहाय प्लास फैनांगौ so प्लास जागोन बेयो so 2 twice x ओमफ्राय 4x so बेहाय प्लास दङ so प्लास जायोब्ला 2 जों 4 जों 6 जाबाय 6x x plus 2 ओमफ्राय बेहाय फैगोन जोंना प्लास so अब्ला जों जाबाय केन्सेल थांजोबबाय गासिबो so बेहाय जागोन माइनास बेहाय जागोन माइनास बेहाय जागोन माइनास so बेबो केन्सेल so बेहाय मोनगोन 0 0 0 थामहिनबा जोंनिया नाम्बार 2 आबो मा जागोन सानजाबावसो नंगौ जागोन थामहिनबा बेबो जागोन जोंनिया नंगौ थामहिनबा बिनि गिबि बिदाबा नैथि बिदा बे सानजाबासै नंगौ जासिगोन बेबो ओमफ्राय नाम्बार 1 नाम्बार 3 खौ जों नायनोसै बेवहाय जों नाम्बार 3 नायगोन so बेथ' बे नाम्बार 1 मोन बेफोराव जों नायगोन नाम्बार 3 so नाम्बार 3 खौ नायनोसै एबार नाम्बार 3 आव दङ जोंनिया x cube minus 3x plus 1 बेखौ जोङो 5x minus 4x cube plus x square plus 3x plus 1 so बेखौ जोङो बिदि राननोसै so x cube जों जुदि बेवहाय x square सानजाबोब्ला x to the power 5 मोनगोन minus a plus a बेहाय minus 3 into 3x into x square 3x cube ओमफ्राय plus a plus x into 1 x square into 1 x square so बेवहाय नायदो बेहाय minus बेहाय plus जासिगोन so बेवहाय जागोन minus ओमफ्राय so बे केन्सेल थांबाय बे गैला केन्सेल so बेहाय जुदि प्लास 3 जायोब्ला बेहाय फैगोन जोंनिया x थामहिनबा बेवहाय माइनास x क्यूब मोनना जोंनिया बेवहाय 4 निफ्राय जुदि 3 माइनास जायोब्ला 1 थागोन so जोंनिया x आ x क्यूब 1x क्यूब थागोन so बेवहाय जोंनिया गिदिरसिनाव माइनास दङ so जों माइनास खौ बेयाव होनांगोन ओमफ्राय बे केन्सेल थांबाय बे प्लास माइनास केन्सेल जाबाय so बेवहाय प्लास 3x plus 1 फैबाय जोङो बेहाय जों मा सानजाबोब्ला जों माइनास x क्यूब मोनगोन x क्यूब जों जुदि जों माइनास 1 सानजाबोब्ला जों बेहाय मोननो हागोन जोङो माइनास x क्यूब ओमफ्राय प्लास माइनास a प्लास 3x into 1 3x 1 into प्लास a माइनास 1 into 1 1 जाबाय so बेखौ जों नाय माइनास दङ so बेहाय प्लास जागोन so बे प्लास दङ so माइनास जागोन so बेवहाय माइनास दङ so बे प्लास जागोन so बे केन्सेल थांबाय 0 ओमफ्राय बेबो केन्सेल थांबाय 0 जाबाय ओमफ्राय बे जागोन जोंनिया प्लास प्लास जाबाय so 1 plus 1 2 जाबाय so बेवहाय प्लास 2 जाबाय थामहिनबा बिनि आद्राया जोंना
2 मोनबाय स' जुदि रानखोन्दाया जुदि लाथिख' जायाब्ला जुदि रानखोन्दा ओंखारोब्ला बेयो मोनसे सानजाबासो जानाय नङा बेयो गिबि बिदाबा नैथि बिदाबनि मोनसे सानजाबासो जानाय नङा स' बेखायनो बेयो सानजाबासै नङा जागोन स' बे जाबाय नङा स' जोंनिया 1आ सानजाबासै नंगौ 2आबो सानजाबासै नंगौ नाथाय 3 नाम्बारा जोंनि सानजाबासै नङा जायो स' कुइसन नम्बर 2आ बेखिनियानो